मा मावोमोन? आं आर्मि आर्मिमोन। दाबो आर्मियैनो दङ नामा? आं रिटायार जाबाय। दे हामबाय आफा हामबाय आपा हामबाय आफा हामबाय आपा हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय जिसु हामबाय जिसु हामबाय जिसु हालेलुया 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 दे गोबोर आखाइ खबना होदो दे। हेल' आफा नोङो मा बेसे गोबाव जाखो पेरालाइस जानाया? आङो 2022 जादों हा बोसोरथाम प्रेसार दं? हा मा बेमार दं नोंनाव? आंना प्रेसार हाइ प्रेसार बेनिफ्राय बेसे गोबाव जाखो? 22निफ्राय जादों 22निफ्राय नोंनिया खुगाया बारा थिला खुगा थिया बेनिफ्राय आथिं आखाइया ओमफ्राय बे एनारजि गैया आहा जर मोना आच्छा जिसुनि मुङाव नोङो जर गोनां बोलो गोनां जानो इसोरनाव फोथाय आरो नोङो बैसोरनि गेजेराव थाबायनांगोन जिसुनि मुङै आं नोंनि थाखाय बिगोन बे मबाइलखौ सोरबा लाथ'नाव नोङो बिनाय समाव मबाइलखौ दाला मबाइलखौथ' र' नै दानो खारखानो आच्छा मबाइलखौथ' रायज्लायनो हायो मबाइलावबो बोलो दंना ओरै बोलो गैया आरो उदैनिफ्राय बोलो फैया उदैनिफ्राय बोलो फैया आच्छा नों मा मावोमोन? आं आर्मि आर्मिमोन। दाबो आर्मियैनो दङ नामा? आं रिटायार जाबाय। दे नोंनि खुगाया पेरालाइस जानानै खुगाया फुथियाखिसैना देलाय जोङो जिसु बुं जिसु गोबोरै जिसु आरोबाव जिसु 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 आखाइ खबना जिसु नोङो हालेलुयाखौ बुंदों हालेलुया हालेलुया आखाइ दिखां हालेलुया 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 दे बुं दे हालेलुया आरो हालेलुया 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 जाबाय दे जिसु आंखौ अनदो जिसु आंखौ अनदो जिसु आंखौ सोखादो जिसु आंखौ सोखादो जिसु जिसु आं नोंखौ अनो आं नोंखौ अनो आं नोंखौ फोथायो आं नोंखौ फोथायो आंखौ मोजां देहा खालामदो फोरबो नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला दानो आंखौ मोजां खालामनो हागौ हालेलुया हालेलुया फोरबो आं लोरबां आंखौ गोख्रों खालामदो जिसु जिसु अरे भाई आलेरी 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 लाई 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 जीजा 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 जिसु नों गासैखौबो हाग्रा जेरै रायनो रोङैफोरखौनो रायनो होदों खानाफोरखौ जेरै नुहोदों लेंग्राखौ थाबायहोदों गोथैखौ फोथांफिनदों नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया फोरबो बे दुखु टेलेन्टखौ नोंनि गोथार आखाइखौ दांनानै फोरबो बेनि खुगायावनो रायनो होदो बेनि आथिं आखाइ गासैखौनो गोख्रों खालामदो बेखौ गोख्रों खालामनो फोरबो नोंनि जोबनो गैयै अननायखौ जों बुंनानै फोजोबनो हाया नों गोसो जायोब्ला दानो बेखौ मोजां खालामनांगौ आलेलुया आलेलुया लाई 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 जिसुनो बेनि गासै मोदोमफोराव नोङो नोंनि थैजों नोंनि गोथार क्रुसजों नों बेखौ गोख्रों खालामनो बेखौ खारनो थाबायनो बोलो होदो हालेलुया हालेलुया लाई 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 जिसु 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 अजयनि इसोरखौ थानाय आफा नोंनि मुङा गोथार माइजारि जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ जेरै जानो हो आरो जोंनियाव दाय खालामनो जेरै नागार जेरै जों मोजाङै दाय खालामनो नागारो आरो जोंखौ जेराव दाला बबेखानि जोंखौ बोखामोन ना जेरै जिसुनो जलाय सिखालाय खालामनाङो बोलो बोलो दे हारसिं गसं आखाइ खमनो दे जेरै हालेलुया आरोबाव ओरै खालामदो जिसुनि मुङा जिसुनि मुङै आरोबाव जिसुनि मुङै हालेलुया बुंनानै दे हालेलुया आखाइ दिखां हालेलुया हालेलुया दे नों खार दे ओरै खार आखाइ खमनो Hallelujah. Okay, go.
जिसुनिफ्राय दालाय माथो सेंग्राफोरनिफ्राय रासिन खारनो हाबाय इसोर मावनो हायै जेबो गैया नोङो जिसुखौ दे हामबाय आफा होनना बुंदो हामबाय आफा हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय जिसु हालेलुया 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 दे गोबोराखै खबना होदो दे स्कुल हा खुगासि गोदाव दे रायदो मा जादोंमोन नोंहा आं सिगाङावहाय आं रेलाव साख्रि मावोमोन नालाय बे मावफुनाय समाव आं पेरालाइस जादोंमोन पेरालाइस जादोंमोन औ ओमफ्राय नाजानानैहाय नानायनि उनाव बोसोरसे बायदि थानानै एसे मोजां मोनदों बेनि उनावहाय रिटायार जानायनि उनाव आरो जाहां खेबनैसोमोन ओमफ्राय दाख्लै दा मोदोमावथ' एसे मोजां मोनबाय दा आथिङा नै बिनिफ्राय मिजौनोनो थानो हाया आथिं मिजौगासिनो दं मिजौगासिनो ओमफ्राय उन्दुनायाव आं आथिं फोलावनानै उन्दुबा आथिङा बेलथायनाय बिदि रोदा जाजोबो दाबो बिदिनो जायो हान्थुबो खरायनो हाया नों बबेनिफ्राय आङो सिगाङाव आंनि अरिजिनेला राङिजराव बिनिफ्राय आं 28 बोसोर रेलाव साख्रि मावबाय ओमफ्राय बिनिफ्राय रिटायार जानानै दा 8 बोसोराव रानिं दा 2 नं साफागुरियाव उन्दुनानै थाबाय मा नाम मनेस्वरी बसुमतारी आच्छा आं नोंनि थाखाय आर'ज खालामसै दे ओमफ्राय हापानि बेमारबो दङ हापानि बेमार दं नोंनियाव दे आं नोंनि थाखाय आर'ज खालामसै नों जिसु मावनो हायै जेबो गैया आंनि फोरबो आंनि इसोर जिसु नों बेखौ दांदो हालेलुया हालेलुया जिजा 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 हालेलुया जिजा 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 थैंक यू जिजा प्रिस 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 हालेलुया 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 जिजा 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 जिसु नोंनि जोबनायखै गोथांखौ बेनो होदो गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोला बेनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोला बेनि सायाव कामल स्पिरिट कामल जिजा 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 जिसु बेनि गासैबो आथिं आखाइ नोंनि गोथार थैजों फोरबोनो बेखौ बोर होदो हालेलुया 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 आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो जिसुनो मावनो हायै जेबो गैया बेनि गासैबो पेरालाइज बेनि गासैबो आथिं मोदोम थैखौ गासैखौ नोङो फोरबो नोङो सुस्रांगोना बेखौ मोजांथार देहाखौ आलिदि आलिदा आंनि फोरबोआनो जाहाथे जिसु नाथाय जिसु नङै खुगासोनाय नों बबेनिफ्राय फैदों क'क्राझारनिमोन दा फिसाजोनावसो दंफैयो कासिक'त्रायाव कासिक'त्रायाव दंफैयो नोंहा मा जादों अपारेसन जादों आंहा बे आहाराव मा जादों अपारेसन जादों आहाराव अपारेसन जादों औ केन्सार जादों केन्सार आहारनि केन्सार बेसे गोबाव जाखो नों आहारनि केन्सार जानाया बोसोरथाम जाबायना बोसोरथाम जाबाय नों मा ट्रिटमेन्ट लागासिनो दङ दा ट्रिटमेन्ट गैला बाबा माबा सिखाबावसो थांबाय थानांगौ दा गैला बे आच्छा दा बेनिफ्राय नोंनि आथिं आखाइ सानाय जादों बे आथिं आखाइ सानानै दा थाबायनो आथिङाबो बुदो नामा औ बेयावल' बुयो बे बुजोब्बाय ओमफ्राय नोङो थाबायनो गोब्राब मोनो नामा गोब्राबखौनो थाबायनो हारसिं खस्थ' मोनो नामा खस्थ' मोनो हारसिं थाबायनो हानो हाया हायो लावथि लायो आं एखमबा ओमफ्राय नों हारसिं बिदिनो खारनो हागोन हाया हायाना हाया खारनो हाया जिसुनि मुङा नोंनि थाखाय बेनो जासिगोन जों बयबो बिगोन बेनि थाखाय जिसुआ बेखौ खारहोगोन जिसुआ बेखौ थाबायहोगोन हालेलुया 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 जिजा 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 जिसु नों मावनो हायै जेबो गैया नोंनि जोबनाय गैयै अननायजों बे दुखुथिया आइजोखौ नों बोखांनो फोरबो बेनि गासैबो मोदोमनि सैनांनायखौ नोंनि फंसे बाथ्राजों गोजान खालाम नाजारे जिसुनि मुङै गथायदो हालेलुया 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 जिजा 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 आंनि फोरबो जिसु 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 नङै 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 प्रेइतला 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 हालेलुया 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 जिसु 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 जिसु
Hallelujah. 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 예수님의 네네 예수님의 것은 하신 것은 것은 네 가봐이 네 졸라지 칼레캄 나디 나이 라스니 하신 알레라부 나고 네 것은 네 알보 네 졸라지 칼라이 네 네 알레라부 나고 네 할렐루야 이제 네 할렐루야 분데 할렐루야 봐 네 분 할렐루야 네 네 타봐 라사라세 카데 네 칸 지시는 거에 카데 칸 아티가 칸 Hallelujah. Karbo pin. Original. Karbo. Akan dikang karbo. Kar. Jisinin ngai de. Jisinin ngai. Ngai aribun pai nang ni jaga thangpin de nang thang. Nang ni jaga thangpin de. Thang. Rau ko belang nang hasin thobelang. Jisinin ngai de. আপনি কি বড় ভাষা বুঝি নাপায় ক'ত পঢ়াইছে আপুনি হা আপুনি অসমীয়া বুজি পায় এইফালে ব আপনি কি হয়েছে কম হ্যাঁ প্রেসার স্ট্রোক হয়েছে কয় বছর হল আপনার প্রেসার স্ট্রোকটা 6 বছর পরে হয়েছিল কি হাই প্রেসার আছে আপনার হাই প্রেসার এতিয়ালৈকে আছে নেকি হাই প্রেসার এতিয়া কি কমি গ'ল হ্যাঁ কমি গ'ল আচ্ছা প্রেসার স্ট্রোকৰ কি কৈছিল আপোনাৰ আচ্ছা কিবা ভাৰী লাগে নেকি এতিয়ালৈকে নাই এতিয়া কি আছিলে এতিয়া একো নাই এতিয়া নহ'লে কিয় আহিছিল দেহাটো মানে অলপ এতিয়ালৈকে অহা নাই দেহাটো কিবা লাগি আছে মই হাতটো এনেকুৱা কৰক যিজন আমাৰ আপোনাৰ মই প্ৰাৰ্থনা কৰি দিওঁ মোৰ প্ৰভু মোৰ ঈশ্বৰ হে পিতৃ পৰমেশ্বৰ মোক দয়া কৰা হে পিতৃ পৰমেশ্বৰ মোক দয়া কৰা হে পিতৃ পৰমেশ্বৰ মোক দয়া কৰা হে পবিত্ৰ আত্মা মোৰ হৃদয় আহিবা হে পবিত্ৰ আত্মা মোৰ হৃদয় আহিবা হে পবিত্ৰ আত্মা মোৰ হৃদয় আহিবা হে মা মৰিয়াম মোৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰা হে মা মৰিয়াম মোৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰা হে মা মৰিয়াম মোৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰা মোৰ প্ৰভু মোৰ ঈশ্বৰ ধন্যবাদ যীশু honey 자 হ'ব দে অকলে যাব পাৰিব দে नों मा जादों हान्थु खरायनो हाया बेसे मोजां नों हान्थु खरायनो हाया सियार जिरायथाव 10 बोसोर जाबाय नों हान्थु खरायनो हाया जिराय
नोंनि नामा मा नाम मनिका बसुमतारी बबेनिफ्राय सापागुरि साफागुरि 10 बोसोर नों हान्थु करायनो हायाखै जेरै जिसुनिमोन आखाइ खबजब এবং आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अफोरबो नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो लेंग्राफोरखौ थाबायहोदों गोथैफोरनि जिउ होफिनदों बबाफोरखौ रायलायहोदों आंनि हान्थु आंनि आथिं नोंनि आथिंजों थाबायहोदों अफोरबो जेरै नोङो गेटसेमानि बागानाव गोबां सम हान्थु खरायनानै आरज खालामदोंमोन अफोरबो आंनि बे हान्थुखौबो हान्थु खरायनो नोंखौ गाबजेनो बे हान्थुआव नों बोलो होदो नोंखौ हान्थु खरायनानै आं बिनो हानाय बायदि हालेलुया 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 जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि रायजोआ फैथो नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो दिनै जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि दाय खालाम जोंनो नागार जेरै जोंबो जोंनो दाय खालामखौ जोंनो नागार आरो जोंखौ बबेखानि आंनिफ्राय जोंखौ बोखाव नाजारे जिसुनि मुङै आमेन नों हान्थु खराय दिनै हान्थु खराय दिनै खराय खराय दे खराय दिनै खराय आखाइ ओरै खबजा दे हान्थु खरायना बैसो मानबायलायनो हान्थु खराय हान्थु खरायना दे हान्थु खरायनानै आखाइ खबना दे हान्थु खरायना दे हान्थु खरायनो थां हान्थु खरायनो थां हान्थु खरायनो थां हालेलुया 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 अरे फैफिनदो दे बेयावनो गुग्रोबनानै साक्रामेन्टखौ गुग्रोबनानै नों हामबायनानै थांदो हासिगोन हान्थु खरायनो हासिगोन जेरै गोदो दा खालाम जिरायदो थां ओमफ्राय नोंहा मा जादों आंनि सिनस्रिया अपारेशननि उनावहाय गोहोनानै दङ ओमफ्राय माबा गंबाथाय सिखारनो हाया बिदि सायो ओमफ्राय नोंनि सिनस्रिया मा सिनस्रिखौ अपारेशन ना माने उदैनि अपारेशन माने गोग्लैनाय बायदि जादों ओमफ्राय गोहोनानै दङ ओमफ्राय इउटारासाबो खनथाम अपारेशन जाबाय साबाय थायो सम सम बिदिनो नोंनि सिनस्रियाल' ना गासैबो मोदोमा सिनस्रिया आलादा ओमफ्राय इउटारासा अपारेशन खनथाम जाखांखानायनि नालाय ओमफ्राय बे सिनस्रिनि बे हादिया ओरै जादों दासिमबो अपारेशन खालामाखै नों हान्थु खरायनो हागोन ना हाया ओरै मोखां जा बैथिं आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन जिसु गासै अंगमानिखौ नोंनि आखाइजोंनो दादोंमोन जाय मुसुखाखौ गोथार हां होनानै नों दादोंमोन गासै मोदोमानो हानि मोदोमजों दाजानाय फोरबो बिनि मोदोमाव बिनि सिनस्रियाव दुखु सैनायफोरखौ नोंनि फंसे बाथ्राजों गोजान खालामनानै गोग्गो देहा होदो हालेलुया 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 हालेलुया
Jesus, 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 Hallelujah. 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 Nang bunda. Oh Prabhu, ang dukutia ko onkangde. Ang bemari ko onkangde. Ang ningniau fotaina paideng. Nang mauna hayi jebai gaya. Nang goसो जायोब्ला आंनि बे सिनस्रि सानाय खर'आव सानाय आरो मेगननि एसे प्रब्लेम दं बेफोर गासैबो हामनाय बायदि Hallelujah. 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 Jesus name we pray. Tell pray. Hallelujah. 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 Dia sisi apa ni? Ekonomi. Ya, hamba saya.